खालामो जे आंनि रान ब्लग गिदिरसिन लाबोनाय जाबाय दा जोङो थांगासिनो दङ माबानि बोरगावनि हादानाव खोनानो मोन्दों बेयाव मोनसे न'खादों होननानै आरो खोनानो मोन्दों आदा सोरां आदा हेलेनाबो फैना दंफैयो होननानै आदा हेलेनाबो फैना दंफैयो होननानै दा जों बिसोरखौ नायनो फासिनो दा जोङो न'खौबो नायलांनो सानदों बेखायनो जों बे लकेसनाव मोनफैनाय जाबाय नोंथांमोना जायनो हागोन जायगाखौनो सिगांखैजा नै लोगोफोर बैग्रि बिफांफोर दंसोगारो गोजा फोथार दङ लामा लामा बैग्रि बिफां गोजा आरोना मोजाङानो लामाया सोरबाफोर न'फोर नायनो गोसोबा फैनो हागोन बै नुहुरनाया लोगोफोर लामाया एसे गोजानानो जायो फैलायबाय आंनि आरो फिथिग्राना फैलायबाय आङो नै जोंना बिखिजा उनाव फैदो लोगोफोर दं सानै लोगोफोर हेल' लोगोफोर दा जोंनियाव न'खौ मोनथारसिगोन लोगोफोर नोंथांमोन नायनो हागोन नै लामाया खिनियाव मोजां जाबाय लामाखिनिया ससेया जोबोद लेथ्रामोन नालाय बेनि थाखाय जोङो लाबोनो हायासै भिडिअखौ बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय दा जों मोनसिगोन ओइ मानकारखौ नुग्रोबाय लोगोफोर ओइ दा जों हाबख्लायबाय लामाखैजा सेन्देल गालांबाय सिगां सेन्देल सेन्देल गालांबायनो लोगोफोर बानकारखौ मोनग्रोबाय नै दा जों हाग्राखौ मोनफैबाय हादानखौ लोगोफोर ओइ न'आ लोगोफोर ओइ नै न'आ दा जों न' सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायगासिनो दङ हाबनो मोनो सिङाव हाबनो मोनो साइकेल दोनलांनो फै साइकेल दोनलांसै दा जोंनियाव नोंथांमोननो न'खौ देखायगासिनो आङो नोंबो दोनदो ओइ खायसे दासिम फैदो नोंथांमोन नायना लागोन नै गेटखौ नै गेटआ निजाबो ओरै बेरा जुदो निजाबो बेरा दङ गेट रखम बानायदों आरो ना मोनसे फिल्म शुटिं जागोननिया गोदोनि पुराना जाथायनि फिल्मनि आरो ना नै नोंथांमोननो माबा मोनसे बुस्थु देगासिनो दं जादु गोदोनि आबै आबौमोननि 1990 मायथाइनि नै माबा जौदु ना मा बुस्थु जौदु बानायनाय गोदोनि नै इसाबो नै एखिसाबो बे दंफां आरो ना बेयाव मोनसे बुहुत पुराना फिल्म जाथाय जादों नोंथांमोना फिल्मखौ नुनो मोनगोन नै जौदु गोजा एखियाव जौदु खानाय गोजा आरो इखिनियाव फिल्मनि थाखाय रेडि शुटिंआ जागासिनो दङ बै गोजा जागासिनो दङ शुटिंआ जों नुहुरदों दा मबाइल नुहुरस्लाबनाय नङा नैखिजाबो न' फिसा दं नै लोगोफोर न' फिसायाव मा बानायदोंबा ओंखाम संग्रा खोमालै ना सेरेब सावग्राबा गोदोनि जानांगौ बेखौ सेरेब सावग्रा लानो हानाय नै न'आ जों नोंथांमोननो हाबना खिन्थिनोसै न'खौ बैखिजा आरो गोदो जेल खाना दं लोगोफोर नोंथांमोननो जेल खानाखौ सिगाङावनो खिन्थिगोन आङो न' हाबनायनि सिगाङावनो नै लोगोफोर गोदोनि जेल खोमालै ना गोदो जेलखौ बिदि बानायो खोमालै 1990 मायथाइयाव आरो जों मिथियाबो नालाय बा फिल्मखौ मिथिगोन आरो फिल्म नामासो मामोनबा गंब्रैखा लोगोफोर गंब्रै नै गंसे गंनै गंथाम गंब्रैजो न'आ नै लोगोफोर बा देन्जार खादों दे न'खौ नै गेजेराव मा बुस्थु बा गेजेराव फ्लेग खोमालै रायजाबो गाखोना रायजागोन आं गाखोनानै लोगोफोर नै गोदोनि माबा माबि बुस्थु दंलाबायो इयाव बेखौ फिल्मावसो बाहायगोन आरो ना नै लोगोफोर न' सिंनिया नै माबा बुस्थु बायबा दा बुजिना मोनाखै आरो माबा खामानिनि थाखाय खादो नोंथांमोना खिथाहरदो कमेन्टआव मा बुस्थु गोदोनि नै न'आथ' मोनथाम मा खामानियाव बाहायगोन मिथिया खिन्थु इखौ फांफिनदो मोजाङै फांफिन बरदाखौ दरजा इदि खामोन होमबालाय दा जों लोगो थांलायनोसै शुटिंआव बै गोजा लोगोफोर सोरनोबाबो लकेसन नांगौबा बेखौ नांगौबा बोरगाव हादान डाइरेक्ट सिदा फैबानो मोनखागोन लोगोफोर ओइ जानिफ्राय डाइरेक्ट लामा मोनसेल'खा बोरगाव हादान फैबानो नुगोन आरामसे टेनसन लानाङा लोगोफोर दा जोंनियाव आबाखांनायनि उनाव जोङो लोगो थांलायनोसै लोगोफोर फुयाबार थांनायजों दा जोङो लोगोफोर लोगो नोंथांमोना फुयाबारखौ नुनो मोनगोन दाथ' थांनोसै चलो दा जों नै फुयाबारा मोनफैलायबाय लोगो
दा जों फैयाफोर न' सिंफोर हाबनोसै हाबनोसै फै न' लोगोफोर दा जों नै न'आव हाबबाय आरो ना सिङाव नै नोंथांमोना न'खौ नायनो हागोन नै उननिखौ नै उननिफ्राय केमेरा खिथि नोंथांमोननि थाखाय लोगोफोर न'आ नै सिङाव मा दं नै दै दंसं बिराद ओइ सिङाव हा दैया लेथ्रासोलै लोगोफोर बेयाव फैनानै सोरबा रुम भाराफोर थानो गोसो दंबाबो थानो हागोन बे बेरे ना मा बुस्थु बे बेरेया अरा खोमालै ना अरालै फिसिनायसो फिसिनायब्रा इयो टेनसन गैया लोगोफोर सोरबा रुम भारा थाफैनो हागोन फैयाबा नायनो फैनो गोसो दंबा टेनसन गैया बा न'आ खिन्थु देन्जारलै ना मा काटनिसो खोमा ना काटनिसो पाक्कानि रखमलै बेखौनो फुल दंसं इयालाय बापरे दैखौसो मोजां मोनदोंलै बाङाय नैबेसो नायनो हागोन माबायदि सानदों लोगोफोरा मोजाङैनो दङ आरो दंनायालाय गेसाव गोबाव नंला फैनायफोराव मा बारिलाय बोरफोरा बे बुस्थु लाइननि नामायाव लाइननि मेसिन लाइन हरबाय न'फोरा जोबोर स्पेसियेललै जाबाय दं ना लोगोफोरजों थांनो होआ बेखायनो जाहैदों आरो जोंनि जायगायाव दोनना फैखाबाय आदा सिदि एसे बार एबा गोसो दंथारबा नैबे लकेसनाव नायनो हागोन नोंथांमोननो लकेसनखौ देखायगासिनो आं नै नेटआनो लकेसनाव नै मोजां दा लकेसनखौ बे लकेसनखौ नोंथांमोना नायनानै फैनो हागोन बे जोंनि भुयापारायाव जों न'निफ्राय ओंखारबोलायबाय नोंसा जों थांलायनोसै मोनसे आरो नोंथांमोन देखायगासिनो आरोबाव मोनसेखौ जायगा आरोना जोबोर समायना नै गेट जायो लोगोफोर बे हाबग्रा बिजानो फार्स्ट मिथिखायो बे न'खौ लोगोफोर दा जों नै गेट गेट ससे हाबबोलायबाय नोंसिना भलि गेलेयो खोमा लिनायाव नोंसिना भलि गेलेयो नोंसिना न'फोर दंलाबायो ओरैनो फिसा फिसा नों नायनो हागोन नै बे मा मन्दिर बेयो शिव मन्दिर नायो बे शिव मन्दिर दं बेफोराव मानसि थाफैदों खोमालै गारि दंलाबायोसं बेखायनो फिसा दं लोगोफोर रुम भारानि ना मानि नङा मिथिला आरो जग्राबो दं दंफांसाय आरामसे टेनसन गैया संना थाफैनो हागोन ओइ लेम्बाय दं जोंनियाव मोसाजों नायनो थाखाय दिना बेबो खिजासिनो दं नै नायनो हागोन मैना मोसा दाना दोननाय ओरैनो मुरथि नै जा आरो न' दं एसिया दा जों गिदिंफैलायनोसै दा जों लोगोफोर नै दा जों बानकार गाखोनोसै नोंथांमोना गोजोनफै नायनो हागोन बानकारखौ बोरै नुयो चलो बानकार गाखोबाय दा जों लोगोफोर नोंथांमोना गोजोनफै माबायदि नुयो खिथिगासिनो दं जोङो गोजोन नोंथांमोना आरामसे नायनो हागोन गोजाननिफ्राय बा ओइ नै लोगोफोर मैदेर ना मैदेर ओं आरो गोजौ गाखोबाय लोगोफोर आरो गोजौ गाखोबाय बा न'खौ माबोरै नुहुरदोंलै गोजाननिफ्राय नै गान बेलुक लोगोफोरनि जग्रा दंखालाय टेनसन गैया नेबोरा आरो गोजौ गाखोलायबाय जों लोगोफोर आरोबाव गासै खैथासो जाला दं इयो हा खैथाला दं गासै लोगोफोर सारिथा लायो लोगोफोर टेनसन गैया नै जना थाना नायबाय थानो हागोन बा लोगोफोर नै Nobody knows.
सोरबाफोर रुम भारा थानो गोसो दंबा आरो गारिफोरजों थांनो गोसो दंबा नैखिजाय बेरायनो बेयाव फैबानो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो दिनैनि भिडिअ एसेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार बानायदो बाय बाय